सेवाय गाइसफोर दसे थोर हमथ' गासिबो आखाइ खबनो हादे गाइसफोर जोंनाय लोगो लोगोनो मा बुंनो गाइसफोर ओरैबायदि अखाना गाइसफोर ओरैबायदि अखा ओरैबायदि जोब अखा गाइसफोर मा होनो बबे फाग्लायाव थांनानै ब्लग खालामनांगौ जाखो बिदिबालाय बबे फाग्ला इउटिउबारफोरा फाग्ला भिडिअ होनो हानांगौ जाखो गाइसफोर ओरैबायदि मानोना बिदिनो नुवाखै आंनि केटेगरिया माबायदि जायगायाव थानांदों गाइसफोर हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल गाइसफोर दिनैनि भिडिअ एसेबां गोलाव जानाय नङा नोंथांमोना भिडिअखौ थोरजो हमनानै जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय गाइसफोर नोंथांमोननो दिनै मोनसे स्पेशल इनफरमेशन होनो नागिरदों आङो स्पेशल इनफरमेशन गाइस स्पेशल एकदम स्पेशल इनफरमेशन गासिबो आंनि साबस्क्राइबारफोरनि थाखाय गासिनिसिमबो मोनसे स्पेशल भिडिअ बेनि गाइसफोर आंनि फिसाजोआ आं जेरावहाय बेयावनो फैफाबाय थायोलै नायदो नागिरथाब फैलायबाय गाइसफोर आं मिथिला बिमा होजोबसिगोन बेयो सयथिनो पुरा उल्थां फाल्थां लथं पथं खालामजोबखासिगोन बेयो सयथिनोबो नुदोंना सिगां आंनि फक्सखौसो दांग्रोबाय मामा बियो आंनि फक्सो सना बेखौ लाया सना दिन मामा दे आंनि फक्सो सना बियो लाना बेखौ दे मादि स' किउट बेबी गाइसफोर बेनिफ्राय गाइसफोर बिनि बार्थडेआबो आर्लि एकदम भेरि सुन फैगासिनो जास्ट 10 दिननि उनाव बिनि बार्थडेआ जासिगोन गाइसफोर सेलेब्रेशन खालामनो थांगासिनो गाजा गोमजाहै मात्र सामुरिजों आरोखि बेनिफ्राय बहुत दिन अखा हायनायजों कारेन्ट गैयामोन गाइसफोर दिनै अखा माने अखा एसे गारनायखाय कारेन्ट फैबाय नै गाइसफोर दिनै कारेन्ट फैबाय माने बहुत दिन कारेन्ट गैयामोन बेनिफ्राय एसे एनै एन्टारटेनमेन्ट भिडिअफोर लाबोनो होननानै सानदोंमोन आरोखि खिन्थु लाबोनो हायासै मा खालामनो कारेन्टआनो गैयामोन नालाय गाइसफोर बेनिखायनो मा होननानै बुंनो बेटारिफोराबो चार्ज जायासै सान्दुंबो गैया माबो गैया बेनिखायनो माने ब्लगफोरबो मोजां फैयाखै बेनिफ्राय गाइसफोर नोंथांमोना थाबैनो फटाफट माने साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना हो गाइसफोरनिफ्राय आं जिहेतु आंनि साबस्क्राइबारखौ हाइड खालामनो लादों गाइसफोर फटाफट थाबैनो आङो माने श' खालामफिनसिगोन गाइसफोर आंनि साबस्क्राइबारखौ आं थाबनो श' खालामफिनसिगोन बेनिखायनो एसे नांगौ गाइसफोर बेनिखायनो फटाफट शेयार खालामलाबायना हो गाइसफोर जाहाथे थाबैनो नोंथांमोना आंनि साबस्क्राइबार माबाखौ नुनो मोननाय जायो बेनिफ्राय आङो जेब्ला आंनि साबस्क्राइबारखौ श' खालामगोन अब्लानिया पुरा दालादों हमान गोदोर केक मोनसे बनाय होखागोन जाय जाय फैबानो जाबाय बेखौबो आं मा हागोन मिथिबायना एकदम हाजो गोजौआवसो हागोन आं बावखुंग्रि हाजोआव जोंनिथिं मोनसे बावखुंग्रि हाजो दङ गाइसफोर बेयावसो हागोन आङो बेनिफ्राय गाइसफोर बारा गोबाव खालामालासिनो आङो दिनै मोनसे आनबक्सिं खालामनो नागिरदों गाइसफोर आं मालाबाबो आनबक्सिं भिडिअ खालामबाय नागिर गाइसफोर बेनिखायनो दिनै आनबक्सिं भिडिअ मोनसे लानो हायदों नोंथांमोन नायलांबाय था आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदाबो गाइसफोर शेयार खालामदाबो आरो चेनेल गोदानबा साबस्क्राइब खालामनो बावनाङा गय जानायखौ दिनै एसे एकदम थाब फटाफट फैदों सोदोबफोरा बेनिफ्राय मोनसे बुस्थु लाना फैदों आं गाइसफोर बे आनबक्सिं खालामनो माने आंहा माने लाइटिंनि बिराद प्रब्लेम गाइसफोर बेनिखायनो मोनसे ओरैबायदि हाइ पावारनि मोनसे बाल्ब लानानै फैदों गाइसफोर जायखौ माने न'फोराव बाहाया माने कमार्शियेल दखान माबा माबिफोराव बाहायो बेबायदि मोनसे बाल्ब लानानै बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों गाइसफोर मानो होनना बुङोबा एसे भिडिअ खालामनो होनबाबो दा भिडिअनि माबाया नै बाल्ब मोनसेल' नैबे मोनसेल' माने इसेबां 9 वाटनि बाल्बजों इसेबां माने क्वालिटिया मोजां जाया बेनिखायनो एकदम हाइ पावारनि बाल्ब मोनसे लाना फैदों आङो फेन बायदिलाय बेखौ आनबक्सिं खालामनानै होनोसै बैयाव नायलांबाय था गाइसफोर आनबक्सिं खालामनो केमेरामेन मोजांबासो मोजांलै लखरा जै ये देखो गाइसफोर आखाइ खबनो हागासिबो बेनिफ्राय बेखौ ओरै खालामगोन जेन फेनांसिन आरोखि बेबायदि हेलो गाइस वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल बेनिफ्राय गाइसफोर बिनि जितु वाट ना माट होननानै बुङो वाटआ बेसेबांमोन बिनि वाटआ बेसेबांमोन नै 75 वाटनि मोनसे बाल्ब लाबोबाय गाइसफोर बिदि बेखौ होनो नायनोसै गाइसफोर मोजां जायो ना जाया आरो मोजां जायाबा देफायजोबनानै आरो 100नि बारा लाबोलायगोन गाइसफोर र' ओइ बेयाव खिथि ओरै बिथिंफ्राय केमेरा खेमद्रोआ नामा ओइ खिमद्रो बैयाव थां बैयाव जोगोनलां दा मोजाङै मोजाङै दै नैखौ खेवगोन गाइसफोर बेखौ खुलिनोसै आङो हा दसे खोमसि थाथ' दै र' बेखौ खेवनांसिगोन नैबे बाल्बखौ होना लाग्रोनि अके बरिया सेवाय गाइसफोर दसे थोर हमथ' गासिबो आखाइ खबनो हादे गाइसफोर जोंनाय लोगो लोगोनो मबे मोनलाय बिनि बाल्बा र' पुरा 75 वाट ये
कैसा लाग रहा है गाइस माबायदि नुदों गाइस कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव नै बेबायदि नुदों आरोना बेनिफ्राय ओरैबायदि स्रां स्रां नुगोन दायो ओमफ्राय गासिबो स्पेसियेल इनफरमेशना बेनो माने भिडिअफोर लाबोनो हायाखै माने बोथोरानो गाज्रि नालाय गोबाङानो माने गोबां ब्लगारफोरानो भिडिअ लाबोनो हायाखै आंबो मिथिगौ आंबो माने भिडिअ लाबोनो हायाखै आरोना गाइसफोर मा होननानै बुंनो बेनिफ्राय नाम्बार 2 इनफरमेशना बेनो गाइसफोर फटाफट माने साबस्क्राइबारखौ स' खालामसिगोन नोंथांमोना फटाफट एसे बारायनानै होबावदो गाइसफोर जल्दि खालाम आं मिथिया जाथारनांगौ नैबे खनानिया जल्दि हर नुदों गाइसफोर आंथ' एक्चुअलि दिन बायदिसो नुस्राबाय साननि बायदिसो नुस्राबाय हर बायदिखौनो मोनसायाखै आं गाइसफोर बेनिफ्राय नायलाय गाइसफोर नै बेबायदि आरोना बे बाल्बा फेन बायदि आरोना होबाय दायो मोनसे प्रब्लेम जोबलायबाय प्रब्लेम सल्भ जालायबाय आरोबा मा प्रब्लेम फैबावो नैबे मोनसे बाल्बामोन बेबो मोजाङानो खिन्थु चार्जिं आरोना बेयो चार्जिं कारेन्ट थांबाबो दसे जोङो 1 घन्टासो मोजां जोङो बेनिफ्राय 9 वाटनिमोन बियो गाइसफोर 9 वाटनि एबार 75 वाटनि लगायबाय नो प्रब्लेम गाइसफोर कारेन्ट थाबानो खोमसि खोमलाय 1 बाजियावबो भिडिअ खालामबाय थासिगोन आङो स' गाइसफोर भिडिअआ बेसाङानोमोन जल्दि फटाफट साबस्क्राइब खालामनाबानो जाबाय फटाफट साबस्क्राइब खालाम गाइसफोर नेदो कारे बेबि दे मामा बाय होनदो मामा बाय दिनै बेसांखिनियावनो एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाना होदोंमोन गाइसफोर बाय